दा बेखौ आङो बेक्तिगत भाबे बुंनो थाखाय बारा नागिराखै मानोना मेटारा आसामनिसो मेटार आरो बिश्वजित दैमारी बिथाङा स्पिकारमोन दा बिथांनि समाव बेफोरो मा जादों मा जायाखै बिथाङा मिथिगोन दा सासे बर' दैदेनगिरि हिसाबै बिथांनि सायाव जोङो अराय सम रेसपेक्ट खालामो दा नैबे जाथायखौ लानानै जे गमामायैनो बे जुदि गाज्रि खामानि मावदोंबा बियो एकाउन्टेबल जागोन आरो जुदि बेवहाय मायबाफोर षड़यन्त्र जादोंबा बेखौबो नुगोन नाथाय बिनि सायाव आङो बिथांखौ बेक्तिगत भाबे आं जेबो बुंनो सानाखै बेफोरबायदि जाथायफ्रा मोजां नङा खारन जोङो सरकाराव बायदिसिना दायित्वआव बै समाव जों नायनांगौ जे आं हारसिं नङा बा नों हारसिं नङा जोङो बेवहाय गोबां मानसिनि बाथ्रा थायो दा नंखायनो मा जाथाय जादों बेखौ साननैसो उनाव मोर क्लियार जागोन जेथिया स्टेट गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार बा राइट अथरिटिफ्रा बेखौ क्लेरिफिकेसन होगोन खारन मिडियायावसो खोथाया ओंखारबाय थादों दा बे हिसाबै बिथाङाबो जेबो बुङाखै दा बेखौ जों नायगोन इयुनाव आरो बिनि सायाव बाथ्रा बुंगोन जोङो साननैसो गासैखौबो एनालाइसिस खालामनायनि उनाव रिभिउ खालामनायनि उनाव दिनै सेन्ट्रेल वार्किं कमिटि बनरगांव जिरायदों आरो बेवहाय गासैबो जिल्लानिफ्राय रिपर्ट लादों आरो एनालाइसिसफोरखौ जों लादों थांनाय बिसायख'थिया गाज्रि जानायनि उनाव दिनै जोंनि दोलोआव जोंनि पार्टियाव जोङो जोंनि जिखिनि ड्रबेक्सफोर जोंनि माखासे जि मेन्डेट्स जि फैनो गोनां जादों बेफोरखौ जों रायलायदों आरो दिनै जोङो थांखि लादों जे फैबाय थानाय समाव जे जिखिनि बड'लेण्ड ओनसोलनि जेंना बा बर' माहारिनि जेंना बा UPPLखौ जोनोम होनायनि जिफोर एजेन्डामोन बे एजेन्डाखौ लानानै फैबाय थानाय समाव खामानि मावलांबाय थागोन इलेक्सनाव जेननाय देरहानाय थायो नाथाय एजेन्डाया दाबो दङ बे खामानिफ्रा मावनाया दिनैसिमबो जोबाखै गोबां खामानि मावनो गोनां दंबावो सोलोंथाइनि बिथिङावनो जा बा एकर्डनि बिथिङावनो जा बा गुबुन गुबुन बिथिङावनो जा दा बेफोर गासैबो खामानिखौ लानानै मावलांगोन आरो आफाद हिसाबै ब्लक लेभेलाव प्राइमारि लेभेलाव बुथ लेभेलाव जोंनि जिमानखिनि मावथिफोर दङ गासैबो जोबोद गोख्रोङैनो दङ आरो बिसोरखौ लानानै फैबाय थानाय समाव बड'लेण्ड ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय बिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय आरो अराय सम गोजोन थासारिखौ लाखिनानै जोङो जोंनि माहारि आरो ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय UPPL दोलोआ खामानि मावलांबाय थागोन बावैसो नागारनाय आरो फैनाय बेयो जाबाय थायो बेयो गोदान बाथ्रा नङा नाथाय सासे थांनाय सासे फैनायजों दोलोनि इयुना डिसाइड जाया दा बेफोरबायदिया गोदान नङा गासैबो पार्टियाव नुगोन जे सोरबा थांदों सोरबा फैदों सोरबा थांदों सोरबा फैदों दा जोंनि जिहेथु अबजेक्टिभ जोंनि एजेन्डा जोंनि जिखिनि मिशन आरो भिजन बे क्लियार दा नंखायनो जों खामानि मावलांबाय थागोन सोरबा थांगोन फैगोन बियो राजनितियाव जालांबाय थायो खिन्थु जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन जिहेतु ट्रेनेल कनफारेन्स फैगासिनो दङ बे जोङो बिनि थाखाय दिनै कमिटि दादों दा गायनाय फुनायनि सम फैदों नंखायनो अक्ट'बर नभेम्बराव जोंनि ट्राइनियेल कनफारेन्सआ जागोन आरो बै समसिम जोङो डिसाइड खालामगोन जोंनि मिरु आफाद जोंनि जिल्लाफ्रा डिसाइड खालामगोन जे जोंनि लिडारशिप आरो इयुन जोंनि रड मेपखौ क्लियार खालामनो थाखाय बिश्वजित दैमारी